बड'सा देरासार इउटुब चेनेल जानानै नोंथांमोनखौ आं बरायना लाबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नागिरदों नैबे इन्डिया गेट। बे इन्डिया गेटआ पार्लियामेन्ट स्ट्रिटनि राजपथ खाथियावनो बेयो दङ। थ' नोंथांमोननो आं बेनि नुथायखौ दिन्थिगोन आरो बे इन्डिया गेटखौ 1914 मायथाइनिफ्राय 1921 मायथाइसिम फार्स्ट वर्ल्ड वार जानायाव मुंख्लं जानाय इन्डियान ब्रिटिश आर्मिफोरनि मुंख्लं जानायनि शहीदनि गोसोखांथि महराव बेखौ लुनाय जादोंमोन। बेवहाय नैबे भारतबर्षनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुङा नैबे फार्स्ट वर्ल्ड वाराव दावहा नांनानै मुंख्लं जादोंमोन। बेनि गोसोखांथि महराव बेखौ बानायनाय जादों। बियो थारैनो जोबोद मोजां। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेनि खाथियावनो जि सिंनि बाहागो, बे सिंनि बाहागोआव मोनसे अर दङ जायखौ नेचारेल गेसजों बेखौ सावनाय जायो आरो बेवहाय बेनि जे साथि बे गोमोरा बेनि नेरसोनथियानो जादों जे अमर। बे अमरनि बे नेरसोनथि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय सुबुंफोरा फैनानै बेवहाय नायफैयो, नेसनेल इन्टारनेसनेल सुबुंफोरा। खाथियावनो लोगोसे नैबे फार्स्ट वर्ल्ड वाराव मुंख्लं जानायनि मेम'रियेल, बे मेम'रियेला बे जायगायाव दङ। नोंथांमोना आं जेसेबां हायो बेनि गासै नुथायखौबो दिन्थिनो नाजागोन।
बे नैबे इन्डिया गेटखौ 1921 मायथाइयाव बेखौ लुफुंनाय जादोंमोन आरो बेखौ सुबुंफोरनि थाखाय बेवहाय नायनायनि मोनसे बेबस्था खालामना होदों। सिगांनि समाव आं सानदोंमोन मा बे जायगायाव जे जिहुते जोङो इन्डिया गेट होननानै बुङो मोनसे हादरजों गुबुन मोनसे हादरजों मोनसे गेजेराव थानाय गेट बायदि सानदोंमोन, नाथाय बिदि नङा। नोंथांमोना बे जायगायाव फैनानै बेनि नेचारेलफोरखौ नायनो हागोन आरो जोबोद समायना। थेवबो नायबाय थादो लोगोफोर, नोंथांमोना आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों फारि फारि दिन्थिगोन। बेवहाय नोंथाङा जुदि फैयोब्ला गुबुन गुबुन एकदम अद्भुत नोंथांमोना नैबे मुवा बेसादफोर फानग्रा फट' खेबनाय बिदिनो गोबां नोंथाङा नुनो मोनगोन। थ' आंखौबो गोबां सुबुङानो फट' दिखांजानो नामा होननानै बिथांमोना बुंदोंमोन, नाथाय दंखायो केमेरा। I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need इन्डियानि गेट खाथियावनो मोनसे समायना पार्क दङ। बे पार्कआ जोबोद मोजां। थ' नायदो नोंथांमोननो आं जेसेबां हायो नोंथांमोननो आङो फारि फारि दिन्थिलांगोन। बेनि हजोंहाय नायोब्ला नैबे पार्लियामेन्ट स्ट्रिट ओजों थांनो मोना, ओजों राइस्ट्रेक दङ ओजोंहाय, सुबुंफोरा बेजों थांनो हाया। बिथांमोना बे जायगाखौ प्रटेक्ट खालामो। थ' नायबाय था नोंथांमोननो आङो जेसे हायो आङो दिन्थिबाय थागोन। And I don't wanna fight with you, I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you, I would rather lie to you. Look away so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break at any moment and shatter your insides. If you read my mind, call me all night long. Try to give you hints that are hard to see. लोगोफोर जोबोद बार बारदों दा, जायनि जुनै आङो नैबे समाव नोंथांमोना जुदि बुंनायखौ खोनायोब्ला एसे साउन्ड जानो हागौ। थ' नोंथांमोननो आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेनि गासै नुथायफोरखौबो दिन्थिबाय। थ' नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ लाइक खालामनो थाखाय गुरै खावलायबाय। उननि भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। बेनो आंनि दिल्लीनि लास्ट भिडिअ। थ' खेबसे फैबावगोन मिजिंथिनानै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि। I would rather lie.